गिबियावनो गासैबो आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेलाव बराय हरग्रोबाय। दायो आङो बे समाव नैबे दाखा जोमै सावथुननि कालार दांगासिनो दङ। दा कालारा अलमस्ट जोब्बायानो। ओमफ्राय दा जोंहा फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 तारिखआवहाय प्रिमियार श' दङ बिजिनियाव। दा बे बिजिनियावहाय जोंना गोबां आर्टिस्टफोर फैगोन, फिल्मनि गासै आर्टिस्टफोरा फैजोबगोन। बिमा जानाय, बिफा जानाय, एक्टर एक्ट्रिस गासिबो फैगोन। बेजों लोगोसे जोंना सार फैला आरो सार मेन्डेला मोनाबो फैगोन। आरोबाव बेजों लोगोसे माखासे गोबां आर्टिस्टफोर फैगोन आरो सिंगार्सफोर फैगोन। रिमल दैमारि बिथाङा फैगोन। आरोबाव मेहेर वारि बिथाङा फैगोन, जाय जों कमेडि ब्लगार होननानै मिथियो, बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे गोबां फैगोन, आं गोसोआव फैलायलाङासै। दा जियानो हक, गासैबो रायजो राजा नोंथांमोना बे बिजिनि बर' बाजाराव फैनानै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो, जाहाथे बयबो ज' नायलायनोसै सिनेमाखौ। बेनि उनावहाय मोजां जानाय गाज्रि जानाय जों शेयार खालामलायनोसै। स' गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बै बिजिनि बर' बाजाराव लोगो मोनलायगोनखौ आं आसा दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बाक्सा बोरैमाखा देवान फोथार ना माबा मोनसे जायगायावहाय बेवहाय जोंनाबो मोनसे 9 तारिखआव प्रिमियार श' आरोबाव दंबावो। दा जों मोननै बे प्रिमियार श'खौ लानाय जादों। दा बैयावबो जोंना गोबां आर्टिस्टफोरानो थांगोन। सासे मानसि फंबाय दंफैयो, बे फंबायनि नामा जाबाय बायगुदेब। नोंथांमोना गासिबो मिथिखागौ। बे जोंनि बिजिनि बर' बाजाराव थांगोन, थांनानै नोंथांमोननि सिगाङाव लाइभ सिफुं सुनाय, दामनाय, गोबां मोजां मोजां दामनाय देंखो नोंथांमोननो खोनासंहोगोन सिफुंनि। स' गासिबो आसा दं मोजां मोनखागोन बिथांनि सिफुं सुनायखौ। ओमफ्राय जोंहा दा बाक्सायावबो थांगोन गोबां आर्टिस्टआनो। नोंथांमोना बाक्सानिया बाक्सायाव फैलायनो हागोन, ज'नो गासिबो बोरैमाखा देवान फोथाराव गासैखौबो लोगो मोनगोनखौ आं मिजिंथिबाय। दा एसेयावनोसै, आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच। आं गोबां बिजि थानायनि जाउनाव आं माने भिडिअखौ लाबोनो हायाखै, ब्लग बानायनो हायाखै, जेबो खालामनो हायाखै, सोलाबाखै। हर सान माने उन्दुनोबो गैया आरोना, न' टाइम। हरसे दा मथा मथि 12थायानो जानोसै नै, 12था। दाथ' खावसेल' थांदों टाइमा, 12था। आं 4था 5थासिम मावगोन, फुङाव उन्दुगोन, 10थासिम उन्दुगोन, बेनिफ्राय सिखारबाय, जाबाय लोंबाय, बेनिफ्राय दसे थानानै आरो मावफिनलायबाय। बिदि आरोना खामानिया, बिदि सोलिगासिनो दं। मास मोननैयानो जाबाय बिदि सोलिगासिनो दङ। स' बिदिब्ला थेंक इउ स' माच गासिबो बे भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो नोंथांमोना अननानै हाजासे शेयार खालामनानै होदो लोगोफोरनोबो। ओमफ्राय फैदो बयबो ज' ज' सिनेमा नायलायनोसै।